खोला खासियाबारि गामिनि सुबुंफोरनि गेजेराव नुनो मोन्दों खौसेथिनि थासारि। खोला खासियाबारि गामियाव फालिदों आमथिसुवा फोरबो। गोदो गोदायनिफ्रायनो बोथोरजों खाब जाहोनानै दोरोङारि महरै फालिबोनाय आमथिसुवा फोरबोनि लोब्बायै क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोला खासियाबारि गामियाव दिनै सानसेनि हाबाफारिजों आमथिसुवा फोरबोखौ फालिनाय नुनो मोन्दों। गामिनि सुबुंफोरनि गेजेराव खौसेथि आरो गोख्रों सोमोन्दो लाखिनायनि असिलायै खुंनाय बे आमथिसुवा फोरबोआव खोला खासियाबारि गामिनि गासै हौवा हिन्जाव गेदेर उन्दै बोराय बेन्थ खौसेयै ओंखारबोनानै बाहागो लायो। आमथिसुवा फोरबो फालिनायनि लोब्बायै थाइजौ, खान्थाल, आनारस बायदि फिथाइ सामथाइखौ खौसेयै रानलायनानै जानाय नुनो मोनो। बिनि अनगायैबो आमथिसुवा फोरबो फालिनायनि लोब्बायै खासियाबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव गामिनि बोराय आरो सेंग्रानि गेजेराव माखासे जोलुर बादायलायनाय जायो। लोगोसे आइजोफोरनि गेजेराव दै बोरि, माइन्ड फ्रेश बायदि बायदि गेलेमु आयदाफारि लानाय जायो। बे समाव खासियाबारि गामिनि सासे गागि सुबुङा मा फोरमायखो खोनासंदों। गिबियावनो जोंनि खोला खासिबारि गामिनि गासै रायजो राजा, साननो हनो गोरों आरो लोगोसेयाव खोला खासिबारि गामिनि सायामाया क्लाबनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे आरोबाव जोंनाव महिला आफाद दङ। महिला आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो सोद्रोमा बिथांमोनजों लोगोसे गिबियावनो नोंथांमोननो बरायनाय बावग्रोनाय थाबाय। फोरबोखौ खुंनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय गामिखौ जोङो खौसेथिनि बेन्दोंजों बोरै लाखिनो हायो बिनि जोङो नाजानाय मोनसे, आरो मोनसेया जाहैबाय जोङो गोदोनिफ्राय जों उन्दैनिफ्राय जोङो आमथिसुवाखौ फोरबो हिसाबै फालिबोआखैब्लाबो जोङो एसेब्लाबो जों फालिबोदों। जेरै नोङो हाग्रा एवनाय आरो बिदिनो एफा एनै बे दिनैनि बादि खेला दुला एसे एनै फालिबोनाय, खिन्थु जोङो दाख्लैहाय जों गामियाव गोथौयै सावरायलायनायनि गेजेरजों खालि हौवाफ्राल' गासैयावबो बे रंजानाय बाजानायखौ लोब्बा लाखियोब्ला हिन्जावफ्रा महिला आफादा बा बिमा माहारिया गोदोसोनानै थायो न' सिङाव। ओंखायनो जों बिथांमोनखौबो लाफानानै दिनै खुंनाय जादों। मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो गोदोनिफ्राय परम्परागत खुंबोदों हिसाबै, जेरै गुवाहाटियाव थानाय मा कामाख्या देबीनि जिथु प्रतिमा बा मन्दिर, बिनि सायाव अल आसामावनो जिहेथु आमथिसुवाखौ हारसाफ्राबो खुङो, जों बर'फ्राबो अल आसामाव थानाय बर'फ्राबो जोङो गासैबो बे आमथिसुवाखौ गोदोनिफ्राय खुंबोदों। दा ओंखायनो बेखौ जाहाथे इन फिउचार जोङो फोथांनानै लाखिनो हायो, बिनि थाखायनो जोङो बे फोरबोखौ दिनै खुंफुंनाय जादों। नैबे खोला खासियाबारिजों लोगोसेनो दा गुबुन गुबुन जे बर' गामिफ्राव नुनो मोनो जे आमथिसुवा फोरबोनि समाव जे गेलेनाय बादायलायनायफोरखौ नुनो मोननाय जायो। मा खारनाव खुंनाय जायो, मा खारनाव बादायलायनाय जायो? बे जाहैबाय बिसेसकरि आंनि मोनथिनायाव आरो जोङो बिमा देबीनि जिथु सुवा, बे सुवा दिनाव जोङो मोनबो गोथार खामानि जों मावफुंनाय जाया, आरो बरंस बैसुमुथियानो बिमा, बैसुमुथिजोंनो बे कामाख्या देबी, बेनो दुर्गा, बेनो कालि, बेनो पार्बती, बेखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बर' हारिया गोदोनिफ्रायनो एफा एनैबाबो बिसास खालामबोनानै जोङो बे दमासिखौबो जोङो लाफानानै फोरबो हिसाबै खुंबोआखैब्लाबो जोङो एफा एनै फालिबोदोंब्लाबो दा बेखौनो जोङो गोसोखांनानै जों बेखौबो फोरबो हिसाबै लाफा जायो नामा। जेरै हारसाफ्रा जों गोदो फरायबोनो मोन्दों, बिसोरो बुङो रङालि बिहु, बगालि बिहु, खङालि बिहु, बे मोनथाम फोरबोखौ बिसोरो फालियो। जोंबो फालिबोदों, खिन्थु जोंनि फालिबोनाया एसेबां गोजौ थाखोनि जाबोआखै। दा ओंखायनो जोंबो गोजौ थाखोआव दावखोनो हायो नामा बेखौ नोजोर बोनानै जोङो बे सिनायसा सस्रा खालामनानै
दिनै बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो आखायाव लानाय जादों। मा मा बे फोरबोखौ लोब्बा लाखिनानै मा बादायलायनाय खुंनाय जादों? बादायलायनाया बेनो जाहैबाय जोङो गामियाव थाखानाय जोंहा सायामाया क्लाबा गोदोनिफ्राय एसे एनै बुंनो थाङोबा मुंदांखा होनद्रायाब्लाबो जोंनि क'क्राझार जिल्लायाव एसेबाबो नाम दङ। नोंथांमोना निस्सय मोनथिद्रायाब्लाबो बैसोआव इसिबां मोनथिथावबो मोनाखै आङो। खिन्थु गोदो जोंनि बे खोला खासिबारिनि गामिनिफ्राय सायामाया क्लाब दं हिसाबै बरंस' जोंनि गामिनिल' प्लेयार नङा, फुटबल गेलेनानैनो फ्राय बे अनसला बुंनो थाङोब्ला बे सायामाया क्लाबनिफ्रायनो गोबां साख्रि मोनदों। जेरै NTPC, फरेस्ट, गुबुन गुबुन बिफानाव पुलिस, बेफोरबादि बिफानाव गोबां बे सायामाया क्लाबनि दारैनो साख्रि मोनबोदों। आखायनो जोङो बे फोरबोखौ जोङो जाहाथे इन फिउचार गथ'फ्रा बेफोरबादि जोङो बे खेला दुला गेलेनानैनो बोराय सेंग्रा गेलेनानैनो जाहाथे बे गथ' गथायफ्राबो बुजिथों खेलायाबो नांगौ, खालि फरायनायजोंल' जाया, इडुकेसनजोंल' जाया, लोगोसेयाव स्पर्ट्स सेक्टरखौबो नांगौ। बेखौ लोब्बा लाखिनानैनो आरो आं दहायबो होनखादों जोंना मेन उद्दिस'आनो जाहैबाय जेरै नोङो गिदिर गिदिर देशआबो होनो, जेरै आमेरिका होनबाय थाया होमबा, आमेरिका फार्स्ट। जोंनाबो गामिया बेखौनो लुबैयो जे गामिया जोंना फार्स्ट, बिनि उनावसो बे जोंनि प्राइमारि बा इउनिट बा जिल्ला बे पर्यायाव जोङो बाहागो लागोन, खिन्थु गामिया फार्स्ट बेनो आरो। गामिया खुब मिनि खुसियै नैबे फोरबोखौ जे खुंफुंनाय नुनो मोन्दों। लोगोसेयैनो बे फोरबोनि लोब्बायै जानाय लोंनायबो खालामनाय जायो। गामिया मा खालामनाय जादों? बेथ' बे गोदोनिफ्रायनो बर' हारिहा मोनसे फोरबो मोनफ्रोमावबो जोंहा मोनसे नियम दंखायो, जौ संनाय। जौ संनानै जोङो लोंनाय हुदा बे दंखायो। दा दिनैयावबो जों बे हुदाखौ गाराखै। एफा एफा, बुरजा नङा, ओरैनो एफा एफा नाम मात्र'यै जोङो जाहाथे सोलिलांनो हायो, जाहाथे लोंग्लुंनानै समाजारि बिथिङाव जाहाथे खुनु माबा जाया, दुसित जाया, बेखौ नोजोर बोनानै जोङो बिदिनो एफा एफा बे जिनिसखौ जोङो लानाय जादों आरो। फिथाइ सामथाइबो लानाय जादों। जेरै दमासि बोथोराव गोदो आमथिसुवा खालि बिदिनो सोरनावबा खान्थाल मोजां दंब्ला, सोरनावबा थाइजौ मोजां दंब्ला बिदिनो ज' ज' जालाय लायोमोन। आरो बिदिनो जुमाय संनाय एफा एनै दंबा एफा एफा लोंलाय लायोमोन बेबादि। आरो गोदोथ' जोङो दाथ' नोङो साननै सानथामल' फालियो, गोदोथ' सप्तासेसिम गोदो बे आमथिसुवाखौ बिमा देबिनि मुङाव जाहाथे देबिया एसे सान्थि मोनलांथों बा बोर होलांथों होननानै। आरो ओरैनोबाबो बे आमथिसुवायाव दा मन्दिरावबो जों हाबनो मोना, न'खरनि बाथौआवबो जों हाबनो मोना, अथि मा खालामनानै थानो होननानैनो जोङो बे दिनैनि बे एसे रंजालु फोरबोखौ जों फालिनाय जादों। गामिया आमथिसुवाखौ सानबेसे फालिनाय जायो? ओरैनो सरासनस्रायैथ' गोदो बुरजा फालियोमोन, खिन्थु नाथाय दा जोङो साननैनि बारा फालिनाय जाला।